ओइ सन्थला खाफाल सिला दे बुजाय अमा राजा बयनिबो खाजा दे नोंनो बुजाय ओइ बुजाय नों बुजाय मा उल्थाब्रा बुंदोंसो दे बुंदो होमबा थेवबो बुजाय आं मानि दुखुआव आं बुजायनो रोङा ओइ फालथुफोर अमा राजा आरो सन्थला मोजाङै गोसो होना खोनासं अके बस स' हाय लोगोफोर आं दंफाव बयजोंबो अनजाथाव आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा आरो आं जाबाय सन्थला खाफाल जिला लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ दे जाबाय लोगोफोर मैयानि भिडिअआव एपिसड नाम्बार 208आव मोनसे गिभवे कन्टेस्ट लाबोदोंमोन बे कन्टेस्टआव गोबाङानो पार्टिसिपेट खालामदों आरो गोबाङानो रोङाखै स' जायफोरा रोङाखै बिथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदों आरो माबायदि गिभवे कन्टेस्टखौ पार्टिसिपेट खालामनांगौ बायदि आरोना खायसे रोङाखै होनना बुंदों स' बेखौ माबायदि गेलेनांगौ माबायदि पार्टिसिपेट खालामनांगौ बेखौ आरोबाव खेबसे बुंबावनो सानबाय खायसेया भिडिअखौनो मोद्ला मोद्लि नायो स्किप खालाम बेनिखायनो बुजिलायलाङा खायसे डिसक्रिपसनखौनो चेक खालामबावा लोगोफोर जाय बिथांमोना गिभवे कन्टेस्टआव पार्टिसिपेट खालामनो रोङाखै बिथांमोना खेबसे मोजाङै खोनासंबाव नोंथांमोना गिबियावनो बे भिडिअनि लिंकआव दै मैया होनाय मैयानि एपिसड नाम्बार 208 एपिसडआव नोंथांमोना भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बे लिंकआव हाबहैनांगोन मिथिबाय आरो दाबो लिंकखौ होबावगोन आं नैबे भिडिअनि गाहायाव बे भिडिअनि गाहायाव जा लिंक मोनगोन बे लिंकआव थुगासिनो थुना हो अब्ला बेयाव टार्म्स एन्ड कन्डिशन फैगोन आरो ना मा खालामनांगौ मा खालामनाङा माने फेसबुक पेजखौ थांनानै लाइक खालामहैनांगौ खमजाला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामनांगौ बास बेखिनिखौ खालामबानो जागोन आरो जायखिजाया लोगो नोंथांमोन बे भिडिअनि डिसक्रिपसनाव जिखिनि लिंक होदोंना बे लिंकआवनो थुथारदो बे लिंकआव थुबानो टार्म्स एन्ड कन्डिशना अट'मेटिकलि नुजाखागोन नोंथांमोना मा खालामनांगौ मिथिबाय खालि खमजाला सरि लाब्रा बड' कार्टुन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ नोंथांमोनाथ' खालामखादों खायसेया जायफ्रा खालामाखै बिथांमोना खालाम बिनिफ्राय भिडिअ मोनसे लाइक शेयार लोगोसे खमजाला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामहैनांगोन आरो फेसबुक पेजखौबो लाइक खालामहैनांगोन बिनिफ्राय कमेन्ट हरनांगोन 208 एपिसडआव बेफोरखौ खालामहैथां दै आं बुजायबासो रोंसिगोनलै बिसोर जिरायनानै बुजायनोसां आंनि अनजाथाव लाब्रा नायगिरि लोगो नोंथांमोन जों नोंथांमोननि खाथियाव गिभवे कन्टेस्ट लाबोदों बे कन्टेस्टआव नोंथांमोना जाय फारि हागौ लानो हागोन माने बाहागो बे कन्टेस्टआव पार्टिसिपेट खालामनो थाखाय नोंथांमोना भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसन बुजिदोंना डिसक्रिपसनखौ गोबाङानो डिसक्रिपसनखौ बुजिया बे डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव हाबहैदो लिंकआव हाबनानै नोंथांमोना टार्म्स एन्ड कन्डिशनखौ नुगोन मिथिबाय टार्म्स एन्ड कन्डिशनाव मा खालामनांगौ बेखौ होखाजोबनाय दंखायो लाब्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ लाइक शेयार खालामनांगौ कमेन्ट होनांगौ प्लास फेसबुक पेजखौ थांनानै लाइक खालामहैनांगौ आरो खमजाला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ बेनिफ्राय 16 नाम्बार पइन्टआ दे 16 नाम्बार पइन्टआव दे मा गल'ल' नायदों आंखौ दे खोन्थादो ओमफ्राय देरहाबा मा मोनगोन आरो लोगोफोर बे कन्टेस्टआ मैया हरनि 9 बाजिनिफ्रायनो जागायजेनदों आरो बियो फैगौ आगस्तनि 1नि माने 1 आगस्तनि 9 बाजिसिम थागोन माने मोनाबिलिनि 9 बाजिसिम माने 2 तारिखआव नोंथांमोननो रिजाल्टखौ होनाय जागोन आरो जों बादायगिरि लाखि उइनारफोरनिफ्राय 3 सायख'गोन आरो बिथांमोननो जों होगोन नैबे पावार बेंकखौ नैबे हेडफनखौ आरो नैबे दख'नाखौ स' गोबाव खालामालासे नोंथांमोना दानो दिनैनो पार्टिसिपेट खालामदो 208आव थांनानै नोंथांमोना कमेन्ट खालामहैदो माने 208 एपिसडआव थांनानै दै नोंथांमोना खायसेया बुजियाखै होनना बुंनायखाय जों भिडिअ खालामनानै खोन्थाफैफिनबाय मा खालामनांगौ आइ होप नोंथांमोना बुजिबाय बुजिबायना हारसिङै नायनानै मिनिबाय थाग्रा बुरजा नायबाय थाग्रा बुजिबायना ज' नायलायदों नै जमा सासे खिनायाव नायगासिनो सासे हासुनानै नायगासिनो सासे उन्दुनानै नायगासिनो स' लोगोफोर नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ मा खालामनांगौ मा खालामनाङा नङा होमबा आरो जुदि नोंथांमोना जोंखौ बेबायदिनो अनसायबाय थायो इयुनावबो माने नोंथांमोनाथ' बिराद अनखायो नोंथांमोननि अननायानो खर'आनो दुमफावना गिदिरनिफ्राय गिदिरसो जालांगासिनो स' बेनिखायनो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां जोंखौ अनसायबाय था जोंबो नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामलांबाय थागोन हानाय माने जिउ थाजासिम आरो 1 लाख साबस्क्राइबार जायोबा नोंथांमोननो आरो गिभवे लाबोबावगोन लोगोफोरा बुजिजोब्बाय जानो हागौ कन्टेस्टआव माबायदि पार्टिसिपेट खालामनांगौ बाय लोगोफोर लाभ इउ अल
कन्टेस्टआव बाहागो लाग्राफोरनि थाखाय गासिनिबो बेस्ट अफ लाक एन्ड माइ वेट मोनसे इनफरमेशन आरोबाव लोगोफोर कन्टेस्टखौ पार्टिसिपेट खालामनो थाखाय नोंथांमोना नै गोजौआव भिडिअ आई बटनाव नुखागोन बे आई बटनाव क्लिक खालामनानै एपिसोड 208 आवसो नोंथांमोना पार्टिसिपेट खालामहैथां लोगोसे आङो लिंकखौबो होबावगोन भिडिअनि डिसक्रिपसनाव थेवबो नोंथांमोना पार्टिसिपेटखौ 208 एपिसोडआवसो खालामहैनो हागोन आरो दे बाय बाय लोगोफोर